खुलुमबाय दिनै 2 जानुवारि 2024 मंगलबार क'क्राझारनि बिसमुरि आउटपस्टनि साखाथियाव थानाय 31 नं राजा लामानि राय जाम्फै साखाथियाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह मोननाय जादों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि बारग' DGP दीपक नारायण दत्त बिथाङा बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथाङा हायद्राबादाव जिउ गोमादों आरो बिथाङा थैनाय समाव 67 बोसोर बैसोनिमोन। गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव खेबसेनो 6 सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। महाराष्ट्र रायजोनि छात्रापाटीनि साम्भाजी नोगोराव गंसे आखाइनि मुजा बानायग्रा फेक्टरियाव हरखाब अर खामनायजों बे जाथाया जादों आरो बे जाथायाव 6 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां धोन सम्पथिफोरा सिलिंखार आरो खहा जादों। गिबियावनो बे अरा मारै खामखो बिनि गुबै जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै। उत्तर प्रदेशनि आलमरायाव सासे 17 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ क्रिकेट गेलेखांनाय लोगो लोगोनो दै लोंना होनायाव थैदों आरो बेखौ दै लोंनायाव बिखा नांथानानै एबा हार्ट एटेक जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय प्रिन्स साइनि 10 थाखोनि फरायसा गथ'मोन। बेंगालुरुआव सासे 27 बोसोर बैसोनि साख्रि मावग्रा सेंग्राया गावनि लोगोफोरजों निउ इयारनि नाइट पार्टी खालामबाय थानाय समाव हरखाब 33 ताला बिल्डिंनिफ्राय गोलैनानै थैदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय दिव्यांशु शर्मा, उत्तर प्रदेशनि थागिबिमोन आरो बिसोर फ्लेटआव पार्टी खालामगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। रनजित बसुमतारिया आंनाव रां गैया होननानै बुंदों। आंनाव थाइबाबो रां गैया होननानै बेमारि सुबुंनि फिसायखौ नेवसिदों। नाथाय भटनि समाव ट्रेक्टर होगोन, हाग्रामानिख्रुइ बांसिन मोजांसिन न' लुना होगोन होननानै रादाय होबोदोंमोन। MLA जयन्त बसुमतारि बिथाङाबो बेमारनि अनसुंथाइ बिनो थांनायाव आर'जलाइ बिलाइखौ मेगननि सिगाङावनो सावना गारना होदों होननानै फोरमायदों। बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ सारनाव लांदोंमोन। ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय, आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारि, ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारि। बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जेन्थ सारा। ओमफ्राय फरायबाय, फारि फारि फरायबाय, फरायनानै मोनबाय अनसुंथाइ। आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो, नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो। ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो। ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय, बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा, अमा, दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे लेखाया जाबखो जाबखो दंमोन बिनि गेजेराव। ओमफ्राय बिनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय। दाना सासे सेंग्रा थेख्लाख्ला दंलाय आरो बे जेन्थ सारनि खाथियाव। ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय, मेगन थिफायबाय, ओरै खालामबाय, लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै। दाना बे जेन्थनि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव। बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना बियो, रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ। मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो। ओमफ्राय सावनोबो नाङामोन। हरा नालाय हरा, होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ सारा। ओमफ्राय बे थांलायबाय। दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय। ओइदिननो थांदों आरो थांखादों। बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो। सोरबा बैसागुनि, सोरबा बर'दिननि, सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो। बिनि गेजेराव गैया, रावबो मोनबोखायाखै। हिनजावबो गैया, हौवाबो गैया, बिमारिबो गैया, उमबो गैया, बाहाय मोनबोनाय गैया आरोखि। ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय। फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव। दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो। बडिगार्डआ बुंबाय, दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै,
बेखौ नोंसोर नेनो हागोन बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि होमबाबो जों नेथानसै आरोखि नेनोसै बाबु जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन बेबादि होननानै जों नेखाबाय आरो ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो बिदि थगायो पाब्लिकखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो मा थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय पाब्लिकनि सायावसो मन्त्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो MLA पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनाव हर होला एकदम हिनजावफ्रा जा रागा जोंबाय आखाइ खबजोब्बाय जों खब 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 खबनो फेरेंगाया थाल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो ओंखायनो आंबो नै पिन्ज्रा बारबाय मोख्रानि नों हरा नालाय आंबो बारबाय आंल' नङा बयबो बारगोन BPआव बयबो बे समाव नोङो अनोब्ला खिन्थु बारनाय नङामोन खोमा लाइमुथि खावसेयानो थांखाबायानो होनदो गैखाला ट्रेक्टराव गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया बिमाबो होननाय थादोंमोन बियो थगाया आं रायजोफोर थगाया आं फंबायफोर आइफोर आफाफोर बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसि हाग्रामा थेखा थेखा न'सो लुना होदों आं होगोन बड'लेण्ड मोननायजों बड'लेण्डआवथ' मोनखासिगोन बड'लेण्ड न'आ गोगोम दुलुर दाखार मन्दिर बादि लुना होगोन आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होगोन आं समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया बेबायदिनो ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय बिराद अनहरबायबो फेरेंगाया ट्रेक्टर गंसे गंसे हरबाय आरो न'आलाय न'बो हरबाय बड'लेण्ड गंफा गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोबबाय फेरेंगाया ओमफ्राय जेन्थ'आबो नायबाय एकदम बरिया बेथ' आरो गारि मटर साइकेलबो हरदों बलेर'बो हरदों बेनोसै आरो दा बेनो दा नै जसुया सार नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि